खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस जोङो थांगोन रिमाल सिंगार जोंनि जिहेतु बिराद बिथाङा ट्रेजेडि सं बिराद खननो रोंगौ आंनि वान अफ दि फेभरेट माने सिंगार बिथाङा स' बेनिनो हाबा दिनैयो स' बेयावहाय जों थांनो नागिरदों नानिजों आंजोंल' स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस नै दिनैहाय आंखौ सोरबाफोर लामायावहाय नुयोबा आंखौ सानगोन आरोना सोरबा खैना गोदानासो गारि सालायदो नामा बेबायदि होननानै साननो हागौ सोर साननांगौ खैना गोदान बायसा देलायबायबा आङो सुरुनि तुरुनि लाजोंनाव लानासो थांमारनांगौमोन दे खर' खोबनानै तामाम ट्राफिक जायोलै लामा बनायगासिनो नै माला जागोन माला फिउ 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 खारनो मोनगोन दख'नाखौ लाखाबाय आदिनगोथाय थुनथुर मुनथुर बिराद इमारजेन्सिथार देखायस्लाबनो हायासै दासो गारियाव लाफायदों ना माने मोनाहां जाबायना दा आरो जोंहा थांफिननोबो नांगौ ना जोंनिया माबाया फैफायाखैना सानैल' मोनायाव मोना बोरैबा मोनो नालाय मोजां नुदोंना गाइस दख'नाखौ आं मोजांथार नुदों नुदोंब्रा बिदिनो मोदोमाव बांसिन माने आं मा लागोन कनफिउसमोन आरोना ओरैनोथ' आं दाख्लैनिफ्राय जिमान हाबा जादों सब दख'नाखौनो होगासिनो आरोना ओमफ्राय दा दिनैनि हाबायाथ' जेनेबा हौवानिसो ना रिमालासो इनभाइट खालामदो स' हौवानोसो होनांगौमोन आरोना जेबो नङा हिनजावनो हौवानिनोथ' जाबाय नङा होमबा जेबो नङा दा गेम्स खेलानि न' टाटा खेलानि टाटालै माला मोनबावगोन रिमाल नोंनि हाबायाव ला मा थांबाय गारि सालायदो जोंबा माबाखौनो गेला बिलखौनो टाटा लाबोलायबाय दसे दाबाय आधा घन्टा लाबावगोन न' मालाय उनसन दासो फायनो नागिरदों मोजां दाख्लै फुङाव नोंनावसो फन हरफ्लांदों आङो फुङाव नों दाखालि हमनाय आंसिना आइया सोरखौबा फन खालामनोबा आइ नोंनावसो थांबाय ओमफ्राय ओंखायनो आं हरफ्लांदों नों बुंबाय थानाया ओंखायनोथ' दे प्रिया हरखाय ओइ रथ दे mobile sana aku sini ada coba. Langsung saya ikut sini. Saya ikut sini. Rimal
Hello, boibw, pick a more. Not video ada. Macam cinggangan dulu video boleh. Moजां moनदों आरो नोंखौ लोगो मोननानै बांसिन मोजांसिन मोनदों आङो नोंलाय मा मोजां मोनदों आंबो मोजां मोनदों आंखौ लोगो मोनना मोजां मोनाखै होनबा मोनदों माखौबो मोजां मोजां लोगो खालामबाय लोगोबाय आंखौ गारनानै दा लोगो मोनगोन जों दै प्रेजेन्ट हैनो नामा थाथ'दे थांथ' नाङा हाय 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 deh, present ke hina apa itu? Oh, bicin kai. Tuh itu tuh. Oh, bicin. Bicin kita tuh. Hai, thibai. Apa sih kau? Hai. Ayo, lang lẹ, lấy nó còn bên này như nào? Ayo, Để khá đấy. Các sự thay em là ăn thì này mà. Ăn thì này sao? Rồi, ăn thì này. Có sao nào? Điều làm gì khác rồi? Thằng xin cái số đấy. Sao bây giờ sao lên? Để sao bây giờ? Rồi. Thank you so much, Madam. Thank you. Kamu coba kamu kimchi sabun coba standar. Jangan. Ya, yang putih coba. Ayo, kamu mau kimchi sabun sih? Jangan. Mati mana? Ini apa ini? Mati ya? Deh. Ini. Sini apa? Di sini kan dulu. Sini apa? Kena ini. Ini berarti. Ini bau sudah. Mana saran gua? Sini lah, besar. Bisa nang baik, kita bentuk. Angkat ini. Jangan sabri. Bisa nang baik, jadi mana? YouTube ni terlibat di sana, YouTube ni terlibat.
मानो बिराद अनो बेखौ मानो अनो आं मिथिया बिराद अनो माने आं बिराद nang bilang pun nauna Raya, aku orang saksi deh. saksi apa sih boleh Ang hitam depan depan nanggaran ya. Ini dong dekat dekat. Dekat masuk aku di sana. masa sampai ali bad apa dulu ngomong sampai mau sampai deh sampai nang korea nang korea sampai deh sono Ya, kamu ada? Kamu ada yang mana? Sau này đây guys, dừng tham gia safe mà. Nè. Phải ăn cái này thì video nổ. Em mà safe được mà được. Có bộ choice. Ini kapan nih kapan mau organize ke no? Ini mau mau. Ada baisa, mana Malaysia sana kan? Jadi ya ini di lain itu. Ini sandang hotcha. Mana mereka keluar na mana upar buku drive lah. Mana pura Korea macam. Kayak kaman sini. Sini be pun nang ni. Kamu nang ni, size ayo. Bila size ka sana sorry ya. Lembang kapan sih? Dabla, oke. Angkat videografi mana? Mari nangdeng, boleh apa sana nih? Ang birat sigang ni ang lwgw ang sinagi lwgw dah bisa kay saksin mendang mana. Hari ini cima beri mendeng. Dengan lega tak narah apa sama dah. Mana? Jaga. Hey, mari mendeng. Apa opini nih? Hello. Nasi nama? Omer, कैसा लगा? शादी में आके खाना खा के? ओए, कैसा लगा? बहुत अच्छा लगा अभी बहुत थक गया थक गया और आपको ब्रदर Khulumbai hello Khulumbai mama dong Khulumbai daw अमा बेदर आरो बे आलु बाथोन आलु बाथोन लागाव ini रानग्राफ्रा आरो जानो लाजिना दे लाजिबा खाजि गोमायनो दे ओइ गेमस्रि लाजिना दे लाजिबा खाजि गोमाय दे Rimalनि हाबायाव दिनै थांनानै बिराद मोजां मोनबाय आरो लोगोसे बयखौबो लोगो मोनबाय लोगो मोननानै बिराद मोजां नांबाय आरोबाव बेनिख्रुइ बांसिन मोजांसिन बाथ्रायानो जाबाय आंनि सिगांनि लोगो बा आंनि सिगांनि सिनाकिफोर बिराद लोगो मोनबाय आङो बिनि थाखाय आं माने हाबायाव थांनानै बिराद गोजोनबाय गाइस लाबाय Table. Awal mungkin nama?
बायबायसो लानो नागिरदों साबाय जोंना नेक्स्ट इयाराव मेहेर जोंनानै जों हाबा जानो मोनगोन लागायाव आं नङा नोंथांमोना आंजोंसो जरायबाय थायो आं नङा दे नानियासो जाबाय आंखौ फ्रिखा बुंबाय बियो दे बाय बाय होदो गावनि ब्लगसो दे आब'ना फट' साफायग्राफोरानो जोबालै फेन फल'यिंआनो थांनाय फैनायनि बाबायना आब' बायाखै माथो सिङाव हाबावनोसै मोसाबावनोसैथ' लागाव हेल' आंखौलानो गोबाग्रा मानसि नैयो थेंक इउ दे आं हानायबा थांमारगौमोन आं गारि गाखोनाया दे दे जेने तेने अरायसिम थांनो हागोन बेनि उनाव जाखालाबो दे जेबो नङा गारि गाखो दे जों दायो थांनोसै गाइस दायो जों थांनोसै बिबार थादो दे बयबो दे बाय हा बिबार मोनालाय हाय बिबार मोना फैदो नोंथांला आं दखाननि स्टाफ फैदों ना दसथा हाबा जालांबावनोसै ओमफ्राय मानो थांगोन होनलाय जुदि फाय खानायखौलाय माने बिदि खालामना लादो गोसोम खालामना ला दखानाव जाबा गोसोम खालामना ला गोसोम खालामबासो मोजां नुयो फाय दे आं लामाखौनो सिनायला दे गारि सलायाव गाखोबाय आरो ना येस फार्स्ट टाइम ना आरो गारि गोदान लाबा गाखोबावगोनसो लेपटप ओइ माबाखौ मारै जुमसै आं हा बिराद बुला इथिं बबेथिं खुलिलायदों नामा मानिसो गाइस नै जोंहा आगै दुर्गाखौथ' नोंथांमोना मालबा नुखायो आंनि भिडिअआवहाय आंनो जा मोजां गिफ्ट माने रेडि खालामनानै दोनदों नै ओमफ्राय बे फट'आ नैबे बिथांनि हाबायावमोन दिन्थिनालाय बिथांखौ हेलो बोसोरसे बारबाय ना बोसोरसे बारबाय औ बेनिनो हाबा जानो थांनायावहा फट' थिखांदोंमोन ओमफ्राय बे फट'खौनो आगैया होना होबाय आरोना स' थेंक इउ स' माच आगै आगैया आंनो माबा मोनसे बानाय हरबाय थायो ओमफ्राय आंसो जेबो होनाय जाया ओमफ्राय गाइस मा होनो आं बे आगैखौ माने बिराद अनो पुरा न'नि बायसा आरोना ब्लाड रिलेसनाव माने फंबाय नङाबाबो पुरा माने फंबाय सानो आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोना बियो सासे बिराद टेलेन्टेड माल्टि टेलेन्टेड जि सुनोबो रोङो मेकआपबो रोङो नैबेफोरखौबो खालामनो रोङो गिसिबबो बानायनो रोङो बेगबो बानायनो रोङो माने बहुद ओमफ्राय नोंथांमोना अरांनि नालाय बे आगैया ओमफ्राय नोंथांमोना टंला उदालगुरि बिथिं ढेकियाजुलि जेरावनो माने ब्राइडेल मेकआप खालामनो जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला बा हाबायावहाय लिंहरनो गोसोब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आं बिनि फन नाम्बार होनानै होगोन थेंक इउ स' नै गाइस 7टा जाबाय आरोना दायो ओमफ्राय 7टायावहाय जों दायो नै थाव सोगासिनो आरोना 3000नि हा ओमफ्राय 7टा जाबाय दासो अरांनिफ्राय जों थांगोन गुवाहाटि खम मेंगोन आङो दिनै गारि सालायनानै आयु थैगोनसो दिनै आङो मोनसेबो भिडिअखौनो इदि लानाय जायाखै मिथिबायना सब उनथिंनिफ्राय आयु हाबा मोनसे गुवाहाटीनिफ्राय रिमाल लाहानसे 4.5 आवर लादों मिथिबायना आरो ट्राफिकबो जायोना बिनि थाखायनो ओमफ्राय आङो 4.5 होमबा बेसेबां जाखो 9 आवार्स आं गारि सालायबाय दिनै आयौ माने फार्स्ट एक्सपिरियेन्स आरोना आंनि आयौ गाइस मा होनबावनो जिखिनि जाया मेंबाबाबो बिराद मोजां मोनबाय आरो रिमालखौ आरोबाव खेबसेबाव कंग्रेचुलेसन्स हेपि मेरिड लाइफ मोजाङै मोजां संसार जालांदो ओमफ्राय बिदाय लानोसै आं नोंथांमोनजों स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय Ay,